जेखि खालामा खालामथोंसै जोङो माबायाव गोरोबनायाव गैया, कनफर्माइस गैया। बिथांमोननि फिसा थैनायाव जोंनि दाय गैया। दा जोंनि दाय गैया होननानै डाइरेक्टरा बुंहरदों। बे खोथाया जोंहा दाबो दङ, रेकर्डआवनो दङ जे जों जेबो होनो हाला, बबाव थाबायथोंसै होननानै। बबाव बबाव थाबायथों, केस होयो ना मायो होननानै बिथांमोननि डाइरेक्टरा बुंहरदों। आरो ओरैबायदिबो बुंबावदों, नैबे बिथांमोना रिप्लाइ होनायाव, जोङो मोनायावसो नायनो थाखा बिदों 19-20 बिदि। बेथ' सानावसो रायलायनाय जादों। जोङो आनसलिकआव थांनानै रायलायहैदों, बयबो मोनथिजोबगौ। जोंथ' बेखौ मोनायाव बिनाय जायाखै, जों आरो बिखायाखैबो बे फैसाखौ। मोनसे बाथ्रा, जिहेतु जाथाया थांनाय जितु सेप्तेम्बरावनो जादोंमोन, दिनै गोबावानो जाबाय, बिनि उनाव दिनैसो मारै बुरखांफिनखो? बेनि जाहोना जाहैबाय, बुरखांफिननायनि जाहोना जाहैबाय, जेब्ला आंनि गथ'आ थैदों 27 थारिखआव, जों दिनैजों 30 थारिखआव थैदों, सेप्तेम्बरनि फुङाव 30 थारिखआव बिथांमोना जोंनि फिसाखौ फासि नांदों होननानै 8टा टाइमाव खबर हरदोंमोन। बेनिफ्राय दसे 15 मिनिटसोनि उनाव जोंनि गथ'खौ थैबाय होननानै बिथांमोना खौरां हरदों आरो मबाइलनि दारै। दा असम्भब, बोरै एथ' थाब बेफोरबायदि जाखो जोंनि गथ'आ? बिथांमोना MRM आव लांदों होनदों, बेसरगाव लाबोदों होनदों, बोरै अकस्मात माने बोरै थैनो मोनखो? दा बेखौ जों आसरित सानदों आरो दिनैसो जोङो बोरै एफा गोबावनि उनाव निउसाव होनोब्ला, जेब्ला आंनि गथ'आ 30 थारिखआव थैदों, अब्लानो जों बेलासियावनो जों मिडिया होनो नागिरदोंमोन, प्रेस मिट होनो नागिरदोंमोन। बिथांमोनहा बादा होनानै दोनदों। बिथांमोनहा बादा होनानै दोननायनि जाहोना मा? बेखौ जोंनो नांगौ। मानि थाखाय बादा होनानै दोनखो? होसोनो नाङा, जों सावरायलायगोन होननानै जोंखौ माने बुंनानै दोननायाव, बिथांमोननि सायाव जोङो मा रायलायो होननानै मा सावरायलायनाय जायो, एसे नायथ'नोसै नामा होननानै साननानै थानाय जादों आरो। फासि नांनाय समावबो खुनु CC केमेरा गैया, आरो जोंनो देखायनो हानाय, फट' खेबनानै दोननो हानाय बेफोरबो गैया, प्रुफ गैया। दिनै बिथांमोनहा एथ' गिदिर रिहाब सेन्टार होनलायबाय, बे माखासे गथ'फोरनि रुमफ्रावबो माखासे CC केमेरा थानांगौमोन, बेनिबो खुनु माबा गैया, प्रुफ गैया। आरोबाव दिनै फासि नांनाय समाव, दिनै फासिनिफ्राय बोरै आंनि गथ'खौ मा हिसाबै बोख्लायनानै लांखो? माब्रै बोख्लायनानै लांखो? दिनै गारजेन नांगौमोन, रायजोफोर, पुलिस प्रसासन नांगौमोन। गथ'आ फासि नांदोंब्ला बिथांमोना मा हिसाबै बख'नानै लांग्रोखो? फासिनिफ्राय बोरै हाख्लायनानै लांग्रोखो? दा बे जिनिसखौ आसरित साननो गोनां रायजोफोर। दा बे फासि नांनायाव गारजेना नुहैथारनांगौमोन, आरो पुलिस प्रसासनाबो नुहैनांगौमोन। दा बिनिबो खुनु माबा गैया, प्रुफ गैया। आरो फासि नांनायाव बुंदों बिसना सादोरजों नांदों होनदों। बिसना सादोरजों नांनाया दिनै गोदोनायाव मानो दाग गैया? हल स्टेयाव दाग थानांगौमोन। दा फासि नांदों होनब्ला दिनै जोङो बेखौनो आसरित सानो। दा फासिया नांदोंना नाङाखै जोंबो नुहैयाखै, गारजेन नुहैयाखै, पुलिस नुहैयाखै। दा गावसोर बुंदों पुलिसफोर फट' खेबनानै दङ, फट' खेबनानै दोनखानाय दं, सोरबा फट' खेबनानै दोनखानाय दं होनदों। बेखौबो जोंनि मेगनाव प्रुफ होनो हायाखै बिथांमोनहा। दा आरो
दिनै फासि नांनायाव 4 मिनिटनि गेजेराव मानसिनि जिउआ बोरै थाङो आरो बोरै थांस्लाबो मा हिसाबै फासिखौ नांनायाव 4 मिनिटनि गेजेराव बोरैहाय मानसिया गथ'आ थैस्लाबखो आं बेखौनो बुंनो सानो बिथांमोननिसिम बिथांमोनहा एखे गावसिनिखौल' लेगेल होननानै साननानै दिनै गावसिनि साननायखौल' जाफुंसार होनो सानदों। दा बेखौ आं दिनै सुखुनाय मोनाखै आरो मोजां मोनाखै। दा आंनि गथ'आ मोजांनि थाखाय जुदि जों दोनहरनायाव बेफोरबायदि जायोब्ला बेनि थाखाय जोंहा उल्थायै आंनो न्यायखौ नांगौ, न्यायखौ नांथारगौ। आरो बिथांमोनहा मोनसे बुंबावदों दिनै जेब्ला जोङो बिथांमोननि डाइरेक्टरा रायज्लायहरदों, रिहाबनि डाइरेक्टरा, बे सानावथ' जेबो सावरायनाय जायाखै थैनोसै। 17 थारिखआव फैयै फैयै नेहोनानै जोंखौ बेफोरबायदि माने गोबाव नेहोनायनि जाहोना बेनो ओरैबायदि फार्स्टआवनो माने बुंदों बिसोरो र' होथ'नो नाङा जों सावरायलायनाय जागोन होननानै। ओमफ्राय बेनि उनाव सानथाम सानब्रैसो थानानै सारादु जोबग्रोथोंसै नामा, सारादु जोबनानै जों सावरायनोसै, बे खोथाखौ बिथांमोनहा बुंहरदों आरो। दा मा खोथा सावरायगोन ओमफ्राय मानि थाखाय जोंखौ दोनथ'दों, प्रेस मिटआव होहोआखै, मिडियायाव होहोआखै, दा बिनि जाहोना मा? बेनि जाहोना मा? जोंखौ मानो गोबाव खालामनानै बेसेबांबा गोबावजोंसो जोङो बिथांमोनखौ खबर लाहरदोंमोन, खबर लाहराखै नङा लाहरदोंमोन। दा बिथांमोना लेट खालामबाय थायो, माने दिनखौ फासायबाय थायो, फासायबाय थायो। थाङै थुङै सेप्तेम्बर अक्ट'बर 17 थारिखआव जोंनि न'खराव फैदोंमोन रिहाबनि बिगोमा आरो रिहाबनि इनसार्जआबो फैदोंमोन, सावरायफैनाय जादोंमोन। दा बेयावबो मोजां सावरायलायनाय जायाखै। खालि बे सावरायनायनि गेजेरावबो गावसिनि रिहाबनि माखासे सल'फोरखौसो खिन्थाफैबाय थायो। मोनसेबो माने गुरुत्थ' खोथा रायलाया आरो बिथांमोना। खालि गावसिनि रिहाबनि सल', जों माब्रै समाजखौ सिबिदों, जों माब्रै जाथिखौ नायदों, बे खोथाखौल' बिथांमोना जोंनि सिगाङाव सावरायलायबाय थायो आरो। डेड बडियाव माबाफोर सिन मोनदों नामा? डेड बडियाव आंनि गथ'नि डेड बडियाव नैबे हाखुवा बायनाय दं। ओमफ्राय फासियाथ' बेयाव नाङा, फासिया नाङो होमबा नैबे गोदोनायावसो नाङो, बेयाव जेबो सिन गैया। नैबे बेगेङाव बायनाय दं, ओमफ्राय नैबे उनथिंनि गोदोनाखौ गोलाव बुस'नाय दं, बेबो लोथो लोथो, थैयानो एखे गुरै लोथो लोथो जानानै दंमोन। दा बे मोनसे आरो आंनि गथ'नि डेड बडियाव सिन नुनाया। ओमफ्राय नैबे माखासे ओरै फाफ्लिखिनियाव बेयाव गोसोमजोब, ओरै थैसाम गोसोमजोब, बेनो आरो। दा नोंथाङा बुंनो सानदों मा नोंनि फिसाज्लाया फासि नाङाखै? आङो दिनै बुंनो सानदों आंनि फिसाज्लाया फासि नांनानै थैयाखै। आंनि फिसाया बाव माबा मोनसे बिथांमोननि आन्दोआव माबा दं। दिनै आन्दोआव गैयाब्ला बिथांमोना जोंखौ मानो लेट खालामबाय थाया, जोंखौ लेट खालामबाय थादों। पस्टमर्टम रिपर्टआ माब्ला सफैगोन? पस्टमर्टम रिपर्टआथ' दा 30 थारिखआव हयथ' 1 थारिखआव अक्ट'बरनि बेयाव मोननो हागौ होनदों। दा बेसे गोबाव जागोन सरखारनि खोथा। दा बिथांमोना पस्टमर्टेमनिबो खोथा रायलायबाय थायो। दा पस्टमर्टेमआसो देखायसिगोन होननानै बुंबाय थायो। दा बेखौ आङो पस्टमर्टेमाव माबा मोनसे रहस्य दं नामा बेखौबो सानदों आरो आंनि साननाय बेयो। ओमफ्राय मानो एसे गोबाव जाखो आसरित आरो। पुलिस बेफोरनिसिम मानगोनां निउसगिरिफोरनो आङो मान बावनाय जासिबाय आरो बयनिबो रायजो राजानिसिम आङो गोसो गोथारै नैबे निउसनि गेजेरजों मान बावनाय थाबाय। दा आंनि दिनै
नैबे निउसनि मिडियानि गेजेरजों आं बुंनो साननाया आं दिनै सासे दाख्लै 27 थारिखआव आंनि गथ'आ रिहाबाव दोनहैदोंमोन तितागुरियाव। दा बे रिहाबनि मुङानो जाहैबाय सेलभेसन फाउन्डेसन रिहाब सेन्टार। दा आंनि गथ'खौ मोजांनि थाखाय दोनहैनायाव दिनै आंनि गथ'आ गोमानानै थांदों बिथांमोननि आखायाव, बिथांमोननि रिहाबाव। दा बेनि थाखाय आङो दाख्लै मिडिया हगारदोंमोन। दा मिडिया हगारनायनि अल्टारनेटिभ बिथांमोनहा माने आंनि सायाव रिप्लाइ होदों। दा बे बिथांमोनहा रिप्लाइ होनायनि उल्थायै आङो दिनैनि दिनाव रिप्लाइ होनो सानदों आरो। दा आंनि रिप्लाइ होनो साननाया बेनोसै, बिथांमोनहा जे बुंदों, बिथांमोनहा बुंदों माने आंनि गथ'खौ माने फासि नांदों होननानै, आरो फासि नांदों होननानै बुंदों। आरो ओरैबायदि बुंदों फार्स्टआवनो 24 घन्टा डिउटि होबाय थायो जोंनि सेन्टारा। 24 घन्टा डिउटि होबाय थायो होननायाव दिनै बिथांमोनहा 4 मिनिटनि गेजेराव बोरै आंनि फिसा फासि नांनो मोनखो? बिथांमोनहा होमबा 24 घन्टा डिउटि होनाया बोरै जाखो? दा बिथांमोनहा 24 घन्टा डिउटि दङ होननानै बुंनायाव आरो मोनसे खोथा बुंबावदों, बिथांमोनहा आंनि फिसाजों सासे लोगो दंफाबावोमोन होननानै। नाथाय बे लोगो दंफाबावो होननायाव दिनै आंनि फिसाखौ लोगोआ आंनि फिसानि लोगो थाफानाया बोरै नायनो हादिया मा हिसाबै? ओमफ्राय ओरैबायदिबो बुंदों सेन्टारनिफ्राय 5 मिनिट 4 मिनिटसो माने बेयाव गथ'खौ नेनो थानाय मानसिया दै लायनो थांदोंमोन होननानै। दा दै लायनो थांदों होननाया 5 मिनिटआव बोरै फासि नांगौनो मोनखो? मा हिसाबै? बिथांमोना दि बुंदों 24 घन्टा आरो डिउटि होयो, आरो लोगोसेनो 12 जन जोंनि गथ'फोर दंखायो नागिराखौ होननानै बुंदोंमोन। दा 12 जननि डिउटिया बहा थांखो? ओमफ्राय 24 घन्टा डिउटि होखायो होननाय खोथाया बहा थांखो? दा बिथांमोना बेखौ माबोरै बुंनो सानखो? दा आंनि बुंनाया बेनो, दा गथ'नि थाखाय एसेबां बेबायदि माने खोथा फोलाव साफ्लाव माने मिडियायाव रिप्लाइ होदों, बे नंखाय रायजोफोर, बे खोथाया नंखाय। बिथांमोनहा जुदि मोजांथार माने मोजाङाव लाबोनो सानदोंब्ला, मोजां खालामनो सानदोंबा, बिथांमोनहा दिनै आंनि गथ'खौ बिदि आननेसेसारि फासि फोनांनो नाङामोन। दा बे जिनिसखौ खालामनो नाङामोन आरो बिथांमोनहा ओरैबायदि बिफाननिसिम आङो ओरैबायदि खावलायनो लुबैदों, जाहाथे नैबे आंनि गथ'आ फासि नांदोंना नाङाखै बेखौ तदन्त खालामनांगौ। पुलिस बिफाननिफ्राय बिजिरनाय जानांगौ। बिथांमोनहा बिजिरनानै बे समायसाखौ पुलिसा दिरुननानै होनांगौ, आं बेखौनो आसा खालामो आरो रिहाब सेन्टारनि सायाव मा राहा लाजानो लुबैयो? रिहाब सेन्टारनि सायाव आङो दिनै बेफोरबायदि गाज्रि जाथाय, गाज्रि एखे नायथावै बेफोरबायदि आखलनि थाखाय, बेफोरबायदि माने मानसि गोमालायनाय बेफोरबायदि आखलनि थाखाय आङो दिनै रिहाब सेन्टारनि सायाव सिल होजानो लुबैदों आरो थारमाने बन्द' खालामजानो लुबैदों। दा बेनोसै, आं गोबांखौ बुंला। रायजोफोर बयबो नैबे निउसखौ नायनानै बुजिलायदो रायजोफोर, आं मा बुंदों बे निउसखौ नायनानै। रिहाब सेन्टारनि बिगोमा आरो मेनेजारनि नाम? रिहाब सेन्टारनि बिगोमाया जाहैबाय रनजिता मुसाहारि।
बिथाङा थिथागुरिनि होनदों। ओमफ्राय मेनेजारा जाहैबाय रनजित बसुमतारी मेनेजारा।